खुलुमबाय आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय थाबाय आरो चेनेलाव गोदान बावनानै साबस्क्राइब खालामना हो। दिनैनि भिडिअ'आनो जाबाय दख'ना राननाय। जोङो गिबियावनो नै मन्दिराव जयगाहुथि होग्रोबाय। जयगाहुथि होखांनायनि उनाव साहा बुट मेथाइ जाबाय आरो नै दख'ना रानबाय। बे दख'नाखौ जोङो 13-14 बोसोरनि सिगां 105 रांल' खांनानै फेहेरबाय आरो बे फेहेरनाय रांजोंनो जोङो दा दख'ना गांसे गांसे लानाय जाबाय लोगोफोर। आरो बे दख'ना गुफुरखौ जोङो मन्दिराव साफ्रोमबो गानबोनांसिगोन आरो जायफोर गानबोआ बिथांमोनहा फाइन होनांगोन होननानैबो जोङो समाय लाबाय। आरो जोंनि हाबाफारिया माबायदि जाखो बेखौ कमेन्टआव खिन्थाहरदो। मानो होनोब्ला 100 एबा 105 रांजोंनो जों दिनै दख'ना मोनबाय। 105 राङानो दिनै दख'ना गांसेनि दाम जाबाय आरो बांसिनसो जाबावबाय। कमेन्टआव जोंनि हाबाफारिया माबायदि जाखो खिन्थाहरदो।